ইয়াৰ খাণ্ড জ্ঞান আছে এইহঁতেই পণ্ডিত বাবাৰে ইয়াৰ খাণ্ড জ্ঞান আছে এইহঁতেই পণ্ডিত বাবাৰে ইয়াৰ খাণ্ড জ্ঞান আছে এইহঁতেই পণ্ডিত বাবাৰে মানুহ বাঢ়িছে এৰিয়া বাঢ়িছে বাজেটটো বাঢ়িব লাগে এইটো এই শব্দটো চুক্তিত কিয় দিয়া নাই এতিয়া এই আগৰ এক্সিষ্টিং BTCৰ এৰিয়া BTCৰ পপুলেশ্যন আগৰ সেইটোতে আমি কাম কৰিব লাগে এতিয়া সেইফালে এৰিয়াটো ইয়াৰ খাণ্ড জ্ঞান আছে এইহঁতেই পণ্ডিত বাবাৰে ৰাইট জাম মাৰিল ৰাইট জাম মাৰিল ৰাইট জাম মাৰিল खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दाखालि सानदोंदां जायफ्रा माने भिडिअखौ सफा सफा होनानै दामदों बुंनांगौ माने बेवहाय फुरा होयोबा दाम फुरा कमप्लिट स्टार्टिंनिफ्राय जुदि दामजोबोब्ला मोजां नाङो नांनायालाय जुदि दामथारासै माथो खालामनाय नांगौ पइन्टखौ बिसोरनि थाखाय नांगौ पइन्ट जादों दां बायदि मोनदों बेखायनो बयबो सफा सफानो नांगौ पइन्टखौ हास'नानै दामदों थ' जाय हक कपिराइट हरोब्ला बै चेनेलफ्राबो फिसा फिसौ चेनेलफ्राबो थांफाला जोबगोन ओंखायनो आङो जेबो होथ'ला सिबायफोर बिसोरबो बै समावहाय स्रियैनो दंथारोमोन जोंथ' आरो खुगा गोनां मानसि जेरै नुयो एरै थब्लं थब्लांनो सिदा सिदि बाथ्राफोरखौ बुंफ्लांलायलाङो माखासे UPPLनि ITCL बायदिखौनो होनांगोन जायफोर UPPLनि सापर्टारफोर बिथांमोना 100% सफा सफा हास'नानै दामदों गोबाङानो कमेन्टआव गोबां बाथ्रा लिरहरदों नो डाउट आं बेखौ गाज्रिबो मोना लिरखागोन लिरनाया खारन बुंखागोनबो बुंनाया खारन जों UPPLखौ बाथ्रा बुंदोंमोन बै समावहाय बाथ्राया बेनोल' नों कमेन्टआव लिरहरब्लाबो बुंहरोब्लाबो बुंहर माखासे बाथ्राखौ गाज्रि वार्डफोरजों लिराबा मोजां बिनि गेजेरजोंनो माखासे सोरबाया जुदि स्ट्राइक बा कपिराइट बा माबा हरोब्ला बै चेनेल थैनायफ्रा सिबायफोर खुनुरुखुम फेदेरनानै लानो हादों बे फिसा फंसे बाथ्रा बुस्थुआवनो चेनेलफ्रा मालाबा डिस्टार्ब जाहैनायफ्रा बेफोरावबो जायो बायदि मोनदों जाय हक आंनि भिडिअखौ जायफोरा दामदों बिसोरनिखौ आं रावनिखौबो कपिराइट हरा आरो स्ट्राइकबो हरथ'नाय नङा आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै हाग्रामा महिलारि सारनि माखासे एसे गोनां एसे मोजां बाथ्राखौनो होनदोंफोरबायदि मोनदों आं दा प्रमद बर' सारनि समावबो माखासे बाथ्राखौ बुंदों सुक्ति खालामनानै लाबोबायबा जेब्ला फैसानि एमाउन्टखौबो मानो बारायनानै लाबोफानो हायासै जिखिनि बाजेट फैनाय बेखिनि बाजेटजोंथ' जिखिनि समस्ति बारायनाय बैयावथ' गोबांनो सोद्रोमाफोर गोबां हाबो जायगा हाबदों खिन्थु जों जायगा बारायनायाव जा आंहा बुंनांगौ जेबो गैया बारायदोंब्लाथाय मोजां बा बियो आसा खालामदों बारायलांदों आरो उनावबो भबिष्यतआव बारायलांबावगोन थ' बिनि सायावनो माखासे हाग्रामा महिलारि सारा गोनांथि बाथ्राखौ बुंदों आरो आं नैबेखिनि बाथ्राखौ दाजाबफादेरबावगोन जे प्रमद बर'नि समाव UPPL सरकार थानाय समावहाय ना आं दाबो बुंगोन जेब्ला जोंनि NDFBनि सोद्रोमाफ्रा UG ब्रह्मनिजों रायलायनो होननानै थाङो आथिं हेबनानै सोमावनानै खायथ्रानो खालामना जिरायना थानाय बा बे गियानखौ जोंनि सेंग्राफ्रा मोनबोदों जेब्ला प्रमद बर' सारनि रुमाव हाबहैयो जिरायथ' बाबुमोन नोंसोर दान्दिसे होननानै ब्लड ओंखारलांनायखौ खोनाफैयो बेसेबां सैथो बेखौ आं बुंनो रोङा आरो नैबे मोनसे बाथ्राया नैबेबो थिग सैथो जेब्ला जोंनि NDFBनि सोद्रोमाफोरा जेलनिफ्राय उदां जानानै फैदोंमोन अब्लानि समाव सार प्रमद बर'आ गावनि रुमाव थाग्रा खुलियावहाय क'क्राझाराव लिंहरनानै बेलासि मोना समावहाय लिंहरदोंमोन थांदोंबो सिबायफोर होमबा खालि बिसोरनो पकेट खरस आखाइ खरस खालामनो थाखाय जिहेतु नोंसोर जेलनिफ्राय ओंखारबोनाय नोंसोरनाव थाइसेबो फैसा गैया बे हिसाबै 1 लाख थाखा हरगोन होननानै बुंदोंमोन नाथाय बेखौ प्रमद बर'सो खालामखो ना बिसोरखौ लिंनानै लांग्रा बै व्यक्तिफ्रा मन'खो बिनि आन्दोआव सोर दङमोन
बै बे जायफोर जेलनिफ्राय उदां जानानै फैनाय दाखालि बिसोरखौ खनसेयावनो ज' लिंहरलांदों जोबलांदों खोनानो मोन्दों बिथाङा दा UPPLनि माबा मोनसे मेम्बारनो आं खोनानो मोन्दों सोद्रोमा इउथ्सनि एसे दागिलानो लिडारानो बियो एसे आवथायदों बायदि खोनादों आवथायै बिनि बाथ्रा नाथाय खोनादोंसो दै जों खुगा सार प्रमद बर'आ मानो होआसै मानो ओरैनो लिंहरनानै खुगाल' दामनानै दोनखो आंनिया सोंथिया बावहायबो सिखाङो सम नाथाय आं बेखौल' बुंगोन दिनैनि रायजो राजाफ्रा आं बुंगोन सोरबा BJP होन सोरबा कंग्रेस होन सोरबा AJP होन सोरबा माबा माबि BPF UPPL राजखान्थि दोलोखौ दान्दिसेनि थाखाय फोथाय 5 बोसोरनि थाखाय माब्लाबाबो दा फोथाय आं बेखिनि बाथ्राखौ बुंगोन खारन रायजोआनो राजा रायजोआनो दिनैहाय साफा EM MCLA MLA सायख'हरो बै बेक्तिफ्रा गावसोरनि माबा मोनसे गावसोरनि खामानिफ्रा रायजो राजानो थाखाय माखौ दरखारसै लामा हान्थामेला आरो निदानावहाय एसे गसंनांगौ रायजो राजाफोरनि बेल' बिनि अनगायै मा नांगौ बिसोरनो स्कुला मोजां जानांगौ लामाया मोजां जानांगौ बा बिसोरनि माखासे गभर्नमेन्टनि जाखिनि मोननाय बेफोरो मोननांगौ जायफ्रा न' मोनथावथाव बिसोर मोननांगौ जायफ्रा माबा मोनसे अरुणोदय स्किमनो माबा माबि स्किमनो नङा होमबा बेफोरखौ मोननांगौ थिग मतन टाइम मतन मोननांगौ अब्लानो खुसि आरो जेब्ला न'खरफोराव निदान जायो बिपद आफदाव गोग्लैयो बे समाव गसंनांगौ बिनि थाखायसो सायख'हरो ओंखायनो रायजो राजाफ्रा 5 बोसोरनि थाखाय साफा दैथायहरो नाथायबा बे बाराव UPPLखौ सासेखौबो दैथायहरासै दुखुनांथावनाया बेसे जिखियानो जाया मानो गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव सम लाबाय हाग्रामा महिलारि सारनि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों एसे खोनासंनानै लानि এইবিলাক কোনে কয় বিৰোধী কি দৰমহা কথাটো কি কৈছে আপুনি আমি চেক্ৰিফাইচ কৰিছে ভাই জানে কি যুদ্ধ চলি আছে দেখিছে না নাই কিহৰ যুদ্ধ হৈ আছে কিহৰ কাৰণে মূল্য বৃদ্ধি হৈছে সেইবিলাক আমি যদি অলপ চেলাৰী কম লয় ৰাইজৰ কাৰণে কিমান এই চেলাৰীৰ পইচা দি আমি কাম কৰিব পাৰি না নাই চেলাৰী কমাও মানে ৰাইজৰ কাৰণে আমি বেছিকৈ কাম কৰিব পাৰিব য'ত 20-30% মানে কমাই পেলাই বাজেট ধৰিব লগা হৈছে গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া এইবিলাক কি জানি এই প্ৰমোদ বড়োক সোধকচোন এই যে সি যে গাঁও সোমাই গৈছে এৰিয়া সোমাই দিছে শোণিতপুৰ বিশ্বনাথ এইবিলাক এৰিয়াটো সোমাই দিছে সোমাই দিয়াৰ পিছত বা মানুহ বাঢ়িছে এৰিয়া বাঢ়িছে ইয়াৰ কাৰণে বাজেট বাঢ়িব লাগে না নালাগে ইয়াৰ চুক্তিত আছে নাকি ইয়াৰ খাণ্ড জ্ঞান আছে তাৰ হা মানুহ বাঢ়িছে এৰিয়া বাঢ়িছে বাজেটটো বাঢ়িব লাগে এইটো এই শব্দটো চুক্তিত কিয় দিয়া নাই এতিয়া এই আগৰ এক্সিষ্টিং BTCৰ এৰিয়া BTCৰ পপুলেশ্যন আগৰ সেইটোতে আমি কাম কৰিব লাগে এতিয়া সেইফালে এৰিয়াটো ইয়াৰ খাণ্ড জ্ঞান আছে ইহঁতে পণ্ডিত বাৰে